Hi लोगोफोर welcome back to my channel guys गोबां चेनेलफोर नाय थाबाय दिनै आङो न'आव फैलायबायनै जोंहा सेकेन्ड हेन्ड दख'ना फाननो नागिरदों आरोना दख'ना गाननाय जाया नालाय खेबसेल' गाननाय जायो नालाय ओंखायनो सेकेन्ड हेन्डआव फाननो नागिरदों आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादों मा दख'ना दं बासिना लानो हागोन आरोना खेबसेल' गाननाया माराम दंथारो नायलांबाय थादों नोंथांमोना देखायनोसै आङो दख'ना मेन फाननोसै जोंहा दखाननि जानो नागिरदों बेखौ खुंख्रा नुबाय ओंखायनो गोदो सोगोन नांगौलै नै मानि दख'नाफोरा मालाय देन्जार बुरजा आंनावसो गैबावा कारेन्ट होनि र' एसे जाखांनानै साफाय दा दख'नानि भान्दारा रायजोफोरा बायगोनबा खोन्थाहर 50% होगोन डिसकाउन्ट बेखौ साफाय थाला र' बेखौ साफाय इलाय बायनोबा खोन्थाहर खनसेल' गानखायो साफा सुना दोनखानाय एकदमबारे दामखौ खिथालाय बेसेबां दामाथ' बुहुत लादोंमोन जेनेबा बेफोरो 1000-1500 लायो नालाय ओमफ्राय 700-800 फानगोन आरो माबाबो दं सेटखा जोमग्राबो दं दे मोनसे खिथि दामफोरखौ इयो 1000सोफोर लादोंमोन खोमालै ना इयो 500 फानगोन बेखौ माइखौ 500 फानसै आरो बियो सेट दख'ना सेट फास्राबो दङ इबो लादोंमोनलै 1600सोआनो लादोंमोन ओइ टाइमाव बायनाय 800 फानगोन बेखौ 800 फानगोन इयै गोदो ओंखारनायानो एमब्रयदारि रस थालायलायनाय बिदन दख'नायाव एमब्रयदारि थालायलायनाय ओंखारसोदोंमोन ना माथा इबो 1000सो लादोंमोनलै 500 इखौबो आरो नै बक्सा स्कुवेर बक्सा इखौबो बायसोदों मानसिफोरा मोनसे समाव पिंक कालारनि खेबसेल'सो गानदो इखौबो इबो 500 जल्दि कन्टेक्ट खालाम मोननाय नङाबा ओमफ्राय नै बेबो सेट इ कालार बिराद मोजांखा मानसिफोरखौ गुफुर नुखाङोलाय गोसोमबाबो नैबे बाय दाम जागोन खोमालै बे 1200सोआनो लादोंमोन 600 इयो नै 2000 लादोंमोन इबो दख'ना सेट 1000 हरगोन इखौ इबो दख'ना सेट इबो 2000 बेसेबांबा लादोंमोन इबो नै बेयो जाबाय 50% दानाय न'नि दानाय माइ दादोंमोन गोदो सिख्लायाव बेसेबां दानाय नालाय जि मोजांखा 1800फोर लाजागोन बे दानिया दानायखौसो बुंखांफिनो ना 1800 बेखौ सोरनो नांगौ खिथा थाब खिथा होमबानो मोनगोन नङा मोननाय नङा नै बिदन गानजाबाय थानाय दिसुन फानलायो ओमफ्राय नै बेबो सेट दख'ना सेट बेबो कालारा बिराद मोजां नैजों ओरै जिन्ज्रि थालायलायनाया 2200 सोदोंमोन इखौबो बेसेबां लाया खिथा दामा बेबो 1500सोआनो लादोंमोनलै बै समाव दे 750 ओंखायनो रेड कालार बियो 500ल' लादोंमोन 250 मोनगोन बेखौ 250 हरानो दख'ना मालिका ओमफ्राय नैबो हरो निलामि जागासिनो 500आनो लादोंमोन इबो 250 ओमफ्राय बेखौथ' मिथिखायो दाना बेसे लायो 600 ना 500 लायो बेबो बिदना बेखौ 250 हरगोन 250 ओमफ्राय नैयो बे गोदाननिबो दख'ना सेट गोदानथार खनसेबो गानाखै बेखौ इयो 1000से 1000 बेखौ 900 हरगोन गानाखैना नै बेबो दानाय गोदोनि दानाय उल्थायै खनदो नालाय एसे कालारखौ देम नुदो आरो नङाबा कालारा बिराद मोजां 2000 गानाखै इखौ ओमफ्राय नै इबो दानाय मा आगर होनोमोनलाय खासि आगर ना मायबा होनोमोनलाय खासियानो इखौबो 2000 खासि आगर एकदम फ्रेश गानखायाखै अरिजिनेल नैबो दानाय इबो खासि आगर ना 2000 इबो अरिजिनेल दानाय एसे गुदुं जायो आरो गोजां बोथोराव गाननाय नैबो एखेयानो कालारा एसे बेलेग आरो सानै मानसि मोनगोन इखौ ओमफ्राय नै आरोबाव इबो दख'ना सेटबाव बे बेसेबां 1500 इबो लादोंमोन 1500 ना 1200 सेट नालाय 1000 हरगोन इखौ दे नै इथ' जि मोजांखामोन
उल्था खननो दे उल्था खननाय कालारखौ एसे माबा नुदो नै बरिया बेसेबांखौलाय इखौ दामथार लादोंमोन दाम लादोंमोन इयाव दाम लासोदोंमोन 3000 गाहाम लादोंमोन ने 1800 हरगोन इखो बाय दाम बारा नाय एसे बेलेगैनो जोमग्रा खनजाबायना खनबाय जोमग्राखौ जल्दी कमेन्ट हो रायजोफोरा मोननाय नङा दालै नङाबा नैबो दानाय सब माया दाजोबनाय बेसेबांलाय 800 होनगोन 800 ओमफ्राय नै फानो आच्छा माया फानानो ओमफ्राय नै आरो इबो दाबावनाय या इबो दानाय दाना गोदोनि दानायखौसो बुरखाङोलै इबो बेसेबां 1000 आरो नैबो दानाय बिदन इबो बाय दाम बारा जागोन दां माथानि 1500 ओरैबायसो थार सोलिखो जिखौ इदिनथार नै दहायनि बायदि देखायनाया खैथाबा पिस दङ इदिया बेलेग न'खर 6 खालामनाया 6 पिस नैबो बिदन दानाय बेसेबां 1000 दानाय पियर आरो नै बायनाय सेट बेसेबां 1000 हरगोन इखो नैयो सिंगल दख'ना अरेन्ज कालार जि मोजांखा मोनसे गुफुरफोरजों समायसोगोन दोनजाबाय नोङो नै दोनजाबाय बेसेबांलाय इबो 800 नामा लादोंमोन दे 400 दोनजाबाय नै आरो नैबो दानाय दै नै पियास कालार जि मोजांखा गानबाय आंखौ खेबथामसो गाननानै खमाव हरगोन इखो बेसेबां ओइ माखोबा दामखौ खिथाया होमबासो सोंहरगोन ना फाना नै बे बायनाय 300 लादोंमोन दे बियो बेसेबा खम लादोंमोन 300 बाबो 300 थाबाय थागोन इयो दामा खमाया इयो डेन्जार खालै बरिया रिलेक्स दङ रिलेक्स गय जाना दानानै बुजुबाय थाबाय दे इ दामखौ खिथाथ'ला नै इबो दख'ना सेट माखौ पसन्द जादों खिथाहरबानो जाबाय स्क्रिनशट मारिनानै आरो नै दुर्गा फुजा खुलुमनायाव गानग्रा गुफुर ओरैबायदि मोजांखानो आरो नै जिन्जिरिबो दंबावोसो बेसेबांलाय दाम लादोंमोन 2500 लादोंमोन इयो इखौ 1500 हरगोन 1500 ब्लाउसबो दंफालायो नै 1500 जल्दी कन्टेक्ट खालाम आरो नै इथ' एकदम फ्रेश गानाखै दाख्लैसो बायनाय फास्राबो दङ र' बेसेबां लादोंमोनलाय बेसे लादोंमोन मायो बियो माबा होनदोंमोनहाय 3000 होनदोंमोन खमाव लाबोदों बुरजा 3000 मोन नै बेखौ 2500 हरगोन 2500 हरा 2500 जल्दी कन्टेक्ट खालाम आरो दंबावो ग्रीन कलर बेखौ दाख्लै देखायखांनायालाय बेखौ फानसिगोन गानखांबायना खेबसे गानाखै गानाखै गानानो बेसेबां ओरैनो बायना दोनो 2500 मोननोबो ना नेटस मुगा 2400 हरगोन इखो बसुमतारी ब्रेन्डआ बसुमतारी 2400 ओमफ्राय टस मुगानो दख'नाखिनिया नै इनिखौ जाबग्रोनोसै दा बेलेगाव दंबावो इनिखौ जाबग्रोना दोनसै दख'नाखिनिखौ मोनसे जाबग्रोनोसै गारना हो एसे जाबाखै थाब कन्टेक्ट खालाम रायजोफोर नङाबा मोननाय नङा माथो गाननो मालाबा खनाखैहाय फास्राबो दोङो नै फास्रायाबो निलामि जागोन दा दसे उनाव माने नैयाव डाइरेक्ट दोनबाथाय एसे माबा गिसि मुसिनो नागिरो नालाय निउस पेपार बर्डो मोना जिया साफा गोरान थायो आरो नोंथांमोनाबो बनाला रोङाखैबा बनाला मोजां जायो जल्दी कन्टेक्ट जाय फार्स्ट कन्टेक्ट खालामग्रोयो बिसोरनो मोनग्रोगोन बे टाइमावनो अर्डार होबानो जाबाय थाबनो पस्टआव हरगोन नामा सोरबा सेकेन्ड हेन्ड गाननो लुबैदोंब्ला साफा गानखायो बुरिबाबो जामाया डेन्जार साफा गानखायो सुनानै दोनजोबखानायसो नैथ' एकदम गोदानखा ओरैबायदि मोजां नै कटननि
बांसिन बडि कालार दङ नै बिमाफोरा बडि कालार मोजां मोनो ना आरो बडि कालार बायना लाबोसै इखौथ' गानाबो नाइटिसो गानना थायो ओंखायनो फानजोबसै आरो दिनै माने जाय थाब कन्टेक्ट खालामना लानो हायो बेनो मोनगोन खेबसेल' गानो बेथ' फ्रेस गानलालायनो गोदान फास्रायाव दंसाबबावो थ' आरो माखासे लांबावबायसो आं हजों माखासेखौ मोजां बासि लांबाय थायो फैगाफ्रोमबो फास्रा सब फास्रा बेफोरो बेयावनो खिथिना गानदोंनो नै बेबो दानाय नै बेबो दानाय नै बेबो दानाय गोजाया बेबो दानाय नै बेबो दानाय नै बे मोनसेयाबो दानाय दंबावो दानाया मिथिनो दंबावो नै बेबो दानायखौ सिनायखायोना एसे बोराय मडेल जाखायो बेबो दानाय ओमफ्राय नै बेबो दानाय नै रुलेक्स गोनाङा दानाय जाखायो गोदोनि दानाया इखिनियानोल'सै इखिनिया दानाय थांबाय माखासेखौ बेलेगनो हरजोब्बाय ओमफ्राय नै बे गोदान ओंखारनाया इन्दि बायदि नुनाया बेयो बायनाय नै बेबो बायनाय नैयो नेटनि बायनाय ओमफ्राय नैयो इन्दिनि बेखौ बाजै लाहा होदोंमोन हाबायाव ओमफ्राय नै बेबो इन्दिनि नै बे आंनि स्कार्फसो ओमफ्राय नै बै दख'ना सेटनि जोमग्रा ओमफ्राय नैयो सिंगेल फास्रा व्हाइट कालारनि नैयो सेटनि नैबो सेट दख'नानि देखायखांबायना ओमफ्राय नैबो सेट दख'नानि नैबो सेटनि ओमफ्राय नैबे सिंगेल इयो मोनब्रै दंमोन गांब्रैमोन आं लांबाय गांथामखौ ओमफ्राय नै गांसे दंबावो बेयाव ओमफ्राय बेबो सेट दख'नानि नै आरो बैसागोआव लाग्रा फास्रा गोजा नै एक्सट्रा बायनाय सिंगेल पिस बेयो खेबसेबो लाजाखायाखै ओरैनो गोदान बायनानै बिदिनो दङ ओमफ्राय नैबे दख'नानि दहाय देखायनायनि ओमफ्राय नैबेबो दख'नानि फास्रा नैबे सिंगेल बायनाय नै बेखौ खेबसेबो लाखायाखै बेफोरबो खेबसे लानायल' नै बे लाजाबाय आरो बेसे जामबाय नैबो एसे जामबाय आरो फास्राखौ माखासे आङो लांबाय जोमनायबो जाया गाननायबो जाया लांनानै दोनबाय दा फास्राखौ सोफिननोसै माखासेखौ बिदि लांफिनसै आं जागोना जाया बैयाव जाला आरो दख'ना माखासे बनबावबाय हनै बारा जाबनो हानाय नंलाहाय नैयाव जाबनानै दोनफै ओमफ्राय नैयाव गथ'फोरा गाज्रि जाजोब्बाय नै दख'ना माथाफ्रा इयावसो दं नागिरना मोना मालाबा बेखौ मोजां मोनथारदोंमोन आं बेयो बाजै बिमा होनाय दख'ना आरो दिहुनबावदों र' एकदम गोदानखा खेबसेबो गानिखा आं देखायनि र' बेयाव बिदि माखायानो बेयाव खनना दोनफैदो माखासे खननानै लाबोदो र' लोगोफोर मालाबा हाबाफोर जाबा लाना थाथो दे लोगोफोर खनबाय थानो हाया थाथो बेगानो जोंबो फुरथि बायबाय थायाखै आङो बायबाय थानायनि रायजायोलै बायबाय थाबा रायजायो ओमफ्राय नै दोनख'नो हाला बै गाहायावबो दं जिया खनै माबाजोबदो खनना गालांजोबखानोसै नैनाबो खनजायाखै
Ini arunnya sih makas tuh. Ya, Dokhona jun bawnya nih. Godan खेबसेबो गानखायाखै दख'नाखौनो गानखाया नालाय रावबो नै माथानि नैबो माथानि नै बेयो दानाय उलनि दानाय न'आव दानाय गुदुंथार इयो गोजां बोथोराव गाननाय ओरैबायदि गुदुं ओमफ्राय नै नै लेस गाननाय ओंखारसोनाया साननैसो नै गोसोम कालारनि बायना लादोंमोन आरो नै सिंगेल इखौबो गानाखै खेबसेबो गानियानो बांसिन दं आरो नैबो खेबसेबो गानाखै इखो फादारफोरा हरदोंमोन रिटायार जानायाव माया रिटायार जानायाव फादारफोरा गिफ्ट होदोंमोन स्टाफआ आरो बैयाव दङ इखौ खनग्रोलायनोसै दा नै मेख्ला बियो गोदान गानाखै खेबसेबो नै body color, purple color, light green color, dark green, bottle green, ini फाख्राया खिन्थुसै आंबो लांबाय सोरबा दाख्लै हरबाय अमा जाहोनायाव नै पेटिकोट गोदान गानाखै ulli ji ko pohon green ra नै इखौ सिनायोना रायजोफोरा आनाकाता हाबायाव लाग्रा आनाकाता ini rancang. Iku mungkin, no. Ini ulni si di embroidery ketan. Ini juga ulni si. Darjeeling ni. Ini nih. Anggian mana? Darjeeling ni super apa? उल्था खनजोबो माने कालार माबायो होननानै एमब्रयडारि मेंलायलायबाय नै उलनि दखाननि जाना नै उलनि गुरैथार नैबेबो दार्जिलिंनि समानमोन दहायनि बायनायजों दार्जिलिंनि नै बेखौ आरो जोंहा मादै उन्दैया हरदोंमोन आंनो पिंक कालारनि नै जि मोजां गुदुं जायो जि गुवारखाबो ओमफ्राय नै नागा दानाय ना नागालेण्डनिफ्राय फैनानै दाफैदोंनो ट्रेनिंआव नागालेण्डआव थांबाय ओमफ्राय फैनानै बेखौ दाबाय नै सेरा हेबलायनाय बायदि दालायदो गांबो आं गांसे लांबाय नैथ' बायनाय नै बेबो बायनाय बेखौबो गांबासो बायदोंमोनलै हरजोब्बाय मानसिफोरनो गांबासोमोन इबो हरबाय ओमफ्राय नै बिनि गांसे इयो एखे कालाराल' बेलेग आरो नै बेबोथ' एमब्रयडारि बयनावबो दंखायो बिदिया उल्था खनजोबनाय दे उल्था खनजोबो जिखौ माने कालारा माबा जायिनि उल्था खनजोबो जा ओमफ्राय नैबे एमब्रयडारि नै बेखौथ' जोमबाबो अहायानो जि मोजांखा नै सिङाव देखायनि र' नै जि मोजांखायो बेखिनियानो जाथ'बाय खावसे आंनाव थांबाय ओमफ्राय नै बुरजामोन ओमफ्राय रानना थांजोब्बाय बुरजा बायखायो माताजिया गय जानाया बुरि बायदि जाथारबायहाय आंहा सोफिनसै दा
फोरनो खनजोबना दोनबाय आङो दख'नाखौ एक्सट्रा खनजोब्बाय आरोना ओमफ्राय नैबे माबा जाबाय बियान फालि गामसा एक्सट्रा थानायखाय याव दोनबाय आरोना आङो मालाबा थाब मोननाय बायदि ओमफ्राय नैयावहाय नै उलनि जिखौ जाब्बाय आनाकाटा उलनि जि नै निउस पेपारखौ बिदि बनाय जायो बे गोलोमखांनो नागिरोना काटनि नालाय ओंखायनो निउस पेपार बनानैसो माबायो आरोना माने फास्राफोरखौ बेयाव दोनबाय जाबाय बेखिनिया एबार इथिंजाय जाबनोसै एसे माबा ना फिसा लाबोनो नागिरदोंमोन बाबाया 1 केजि सायनो हागोन ना होनदों ओमफ्राय थिफ्लिङा दङ दे होननायखाय बावदोंसोमोन आं होनदों जाबखांबाय ओमफ्राय नैथिंजाय जाबनोसै एबार ओमफ्राय एसे गुदुं सि लानानै थांसै आरोना जोंबो जाबाय गोदोनि आलमारिलै काटनि मजबुत देन्जार जाबाय नैथिंना आरो दैलि इउज खालामनाय आरोना गानबाय थाखानाय दख'नाथ' बारा गाननाय जाया नैबे एसे गोजाम गोजामखौ दोनबाय आरोना नैयाव ओमफ्राय आंनि सि दङ एसे गाननाय सि ओमफ्राय ड्रेसिं आयना नैयावबो दख'ना भर्तिमोन लांजोब्बाय आं खालि जाबाय भर्तिमोन नैयाव आरो काप्लेट माबा माबिसो दोनदो बे सासेया उन्दुफिनलायलायबाय ड्रेसिं आयना मालाय हाबानि ड्रेसिं आयना मोननो मानि उन्दुबाय बाबा उन्दुयो जियानो लेथेर फेथेर जाना दं खननोसै र' खनसै दा गोजां बोथोरनि माल बहनबाय नालाय जि जोम बहनबाय नालाय एसे गाले गुजाय जाखायो हा नंगौना नङा नोंगो होनलायदों नोंगो मालाय गुस्थियाव माबा फोनदों मलम लिपकाट बेखौ मलम सोफिनसै ना गुफुरखा सोमनाय जायाना खोबना दोनगोन ओमफ्राय आलनाखौ एसे जाबस्रांसै र' एसे जाबनिखौ नैबे बाबानि गस्ला मारिजोब्बाय साबिखौ दोनखाबाय दे नैयो ओरैनो मालाबा माइ जावनाय माबा माइबिबाथाय गानो आरोना एसे डिसकालार जानाय मेख्ला हा दोनखाबाय ओमफ्राय बहिफोरखौबो देखायबाय आं मास्टार नालाय बान्डोल बान्डोल फरायला इयाव रावबो बिदि दोनग्रा जाबाय र' जाबग्रोना लानोसै लोगोफोर मेंबाय जों दख'नाखौ जाबजोब्बाय आलनानिबो जाब्बाय आङो बेनिबो जाब्बाय गासिखौबो जाबनानै दोनबाय आरोना ओमफ्राय दा आङो दुगैनोसै ओमफ्राय ओंखारनोसै ओमफ्राय जों डाइरेक्ट थांगोन गवालपारा थांगोन आरोना जोङो दायो ओंखायनो एसे आथुर जाबाय न'फोरखौथ' बिदिनो सिबस्रांजोबना साफा खालामजोबखाबाय आरोना ओमफ्राय दा जोङो ओंखारनानै थांहोलांबाय थानोसै नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै हो ओमफ्राय लोगोफोर मोनसे बाथ्रा दख'नाखौ फाना दे जों ओरैनो बुंदोंमोन जोङो खननानैसो दोनबाय आरोना आरामनो स' थेंक इउ लोगोफोर बाय बाय